पहिलानो जतनो सारि kaham ani Facebook live नाय तंनाय जत ani rangchakni takte buhuksono जों साइमानो चिनी फाइनाय 16 तारिखआव चिनी हास्टेबो इलेक्शन अंगना थाङै तंगो आवन बागै जों चिनी अ वान लास्ट फाइनि जबावो जों जत तिप्रासो थानजाखलाय जों चिनी बोबाग्रानो लगी मारलायनाय तै नरक नुखना चिनी बोबाग्रानि जे फेसबुक पेज जे अकाउंट नंबर रिजाक तंमानी जे खा क्वार बाय हामजगै चिनी बोबाग्रानो सुबा नायरक नरक चिनी जे अकाउंट नंबर तंमानी आरो चोबालाय जादी तै आं बाहायनो तिनी आनी जे सुक्तै आनी जे वन मानी जे ऑनरियम नो तिनी चिनी वन लास्ट फाइट चबाव कपलाय खलायना बागै रिजाखा तै नरक बाहायनो नरक जे मानसा खोकसा खोनि थुम जत तिप्रा सरक जों खाबाक सकलाय जों चिनी बोबाग्रा चोबालाय जादी चिनी बोबाग्रा चिनी बागै बेलायखेनो सेक्रिफाइस खाकिया चिनी बोबाग्रा चिनी बागै बेलायखेनो साक्तारि सामखलाय तंगो अ सबा कपलायना बागै जों जतनो लगिनांगो चिनी हारमो काइसन नांनाय जे चिनी जे कन्स्टिट्यूशनल जे राइट्स चिनी जे परमानेंट सल्यूशन आबन बागै जों जत थांजमा तंनाय थानाय जे थानाय जराव जे जों चिनी जे इलेक्शन टीटी एडिशन जे इलेक्शन जों चिनी जे जों नरक हामजो गोबां गोबां भोट बाय कपलाय खेगा तागलायबो हायनो हाय चिनी जत तिप्रा मथानि कैंडिडेट नो डाबल चिनी जे जों भोट रिबन आमसला देबो गोबां गोबां भोट रिबै जों कपलाय खलायनाय चिनी बोबाग्रानि खरंनो कपलाय खलाय जों जे चिनी ग्रेटर डिफरेंस नामनाय जे परमानेंट सल्यूशन जों मानानि बागै आबन बागै जत चिनी वॉरियर्स रक चिनी यूथ रक चिनी जत आमसेनि चिनी जत तिप्रा सारक चिनी जत खाखा हमलोकर तियार तंनाय जादी बस कांनि 16 तारिखआव जों चिनी बोबाग्रानो गोबां गोबां बाय भोट रिबै कपलाय खलाय जों जे चिनी परमानेंट सल्यूशन जों स्नामनाय नांनाय आबन बागै हायनो हाय जों जत जनजनि कामी कामी आमसे जों चिनी बोबाग्रान खरंनो तेबो क्राक पिरसायना बागै जत रेडिंग दि तियारंग दि जाते जों जत जे चिनी बस कांनि जे वान लास्ट फाइन चबा जों खाबाक्सा फानबाक्सा याप्रे बाक्सा जों कपलाय मानन बागै हायनो हाय आं रिक्वेस्ट खालायनाय जतनो चिनी बोबाग्रानि लगिवो फाइजादी जों कसा कुफुर सीपीएम कांग्रेस बीजेपी हिलायबै जों जत चिनी श्रीमुंना नांनाय जों तिप्रासा ओहानि बसा जों जत थांजकलाय चिनी बोगाना लगिरबै जों बसकांगा जे चिनी परमानेंट सल्यूशन एबा चिनी अधिकार जों फिरौ मानन बागै आमा हायकेनो जों चिनी जे जे सुक्तै खोकसा खोंनि हिमबो जों चिनी बोबाग्रानो सुबाय जों लगिरिबै जों चिनी असबानो जों क्राक खाय बसं कपलायना बागै जों जत तियार तंनाय जादी हायनो हाय आनी लाइव नाय तंनाय जत आनी रांसनि ताहुते बोसनो हायनो हाय खाखामिया फरै नरनो हायनो हाय तियार तंना बागै कयजावो बसकांनि जे 16 नो जों गोबां गोबां भोट रिबै चिनी जत कैंडिडेट नो जों कपलाय खलायै चिनी बोबाग्रानि खरंनो कपलाय खे जों बसकां चबा कपलायना बागै हामबाय जतनो काम कन तंदी बोबाग्रा आइग्लोक थुं तिप्रा मथ आइग्लोक थुं ग्रेटर तिप्रा दाक्ति दाक्ति मानन तो हामबाय खुलुमबाय।